2, 3 दा जों नैबे समाव गियान धर्म समाज एनजिअनिफ्राय भुटान सिमानि दैजिमा दैमानि सेराव थानाय वाटारफलनि सानजाहा एसे थानाय जोबोद गोमोथाव मोनसे दन्दर, बे दन्दराव जों दंफैयो। बे दन्दरखौ गोदोनि हारसाफोरनि रावजों दंफां लांग्रा बादारिफोरा दोनलांदों देवदुवार होननानै। देव माने मोदाय, दुवार माने लामा। दा जों बर'जों बेखौ मोदायनि दरखं होनना बुंजायो। मोदायनि दरखङा नैबेयाव जों दा नुनाय बायदि बे दन्दर, जायखौ आङो बिष्णु देबियाव नुदोंमोन, बेबायदिनो मोनसे दन्दर। बेनि एसे देरसिनबाव बियो। दा मानबायनानै थांजायो, थाबायजाया। बे दन्दरा RCCनि गोमोथाव। बबे जुगाव सोर बानायदोंमोन, ब्रिटिशासो बानायलांनाय ना गोदोनि राजा महाराजा बानायलांनाय, दा बेखौ जोङो संदाननो थाखाय जोंनि गियान धर्म समाजा फैदों। दा जों बेखौनो मिथिनो थाखाय जोंनि लकेलनि, बे जायगानि लकेल मानसिफोरनो सोंनि। दा बे जायगानि सासे थागिबि, बेनिफ्राय बारा गोजानाव नङा, न'आ मथा मथि 2 किल'मिटार जागोन ना, 6 किल'मिटारनि गेजेराव बिथांनि न' दं। बिथांनि न' दङ। दा बिथाङा बे दन्दर, बे मोदायनि दरखं, बिनि सोमोन्दै जायगानि जानानै एसे बुंथिनो थाखाय खावलायनाय जादों। गिबियावनो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोबाय दै। सोंथियाथ' नैबेखौ नुदोंना, नैबेखौ जोङो असमिया रावजों देवदुवार, ओमफ्राय बर'निबा मोदाय दरखं होनना बुङो। बेखौ आरो गुबुन गुबुनफोरा मोनसे सोदोबजोंबो गाबज्रिबावो, सुरंग होननानै। जोंनि एरियायाव दा बे देवदुवार होननानै बांसिन बे नामजों गाबज्रियो आरो। बेनिफ्राय माखासेया सुरंग होननानै बुङो। नैबे नुनाया बेखौ माला समाव मा मायथाइयाव बानायदों जों बेखौ दिनै रावबो बुंनो हाया। खिन्थु बे देवदुवारा, बे सुरंगआ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोनानो खिन्थालांदोंमोन। आरो आबै आबौमोननि सिगांनि मानसिफ्राबो, आजै आजौमोनाबो, बिसोरबो खोन्थालांदोंमोन। दा बिनिफ्राय बे फिरि फिरि आबै आबौ, आजै आजौ बिसोरनि दिननिफ्राय मोनथिबोनानै जोंबो मिथिबोबाय। आरो जों दा मिथिनानै बेबायदिनो दिनै जों बेखौ नायनो फैदों। आरो बे सुरंगआ जों दिनैसिमबो मिथिया मा मायथाइयाव बानायनायमोन, ना ओरैनो जानाय, ना मोदायजों जानाय, ना मानसियासो बानायनाय, ना राजायासो बानायनाय। गोदोनि दिनाव राजा रानिनि दिनावनो दंमोन होननानै जों खोनानो मोनो दासिमबो। बेनिफ्राय नैबे जे सुरंग, बे सुरंगआ दा जोङो नायोब्ला गुसेब नुदों आरोना नै मोखांखौ। खिन्थु गोदो गोदाय बियो एसे गुवारसिनबावमोन आरो। ओरै जों समान 5 फुट, 5.5 फुट मानसिया ओरै एसे गंबानो सिङाव हाबलांनो हानायमोन। दा बियो ओरैहाय सानिफ्राय हा गोलैयै एसे मोखांखौ होथेनाय बायदि बा फांथेनाय बायदि जानानै दङ। दा बियो नुनायाव एसे फिसा बायदि नुदों आरो। सिगाङो गोदो एसे गुवारसिनमोन आरो। दा बे मोनसे सोमोनांथाव सुरंग एबा देवदुवार, बेखौ जोङो दा आंनि साननायाव मोनसे मोजां मा होनो बेखौ जोङो दावबायारि जायगा खालामनो हायो। जोङो बेखौ जोङो बे खाथि खालायाव जायगाखौ एसे फोसाबनानै मानसिफोर जिरायनानै थानो हानाय, आरो बेबायदिनो बे जायगासिम फैनो हानाय लामा मोनसे दिहुनना होयोब्ला, आरो सरकारा मोनसे मोजां आसनि लानानै लामानि मोनसे सुबिदा खालामना होयोब्ला जोबोद मोनसे दावबायनायनि मोनसे मोजां जायगा जागोन होननानै आं सानदों आरो फोथायनाय दङ।
आरो बियो जों गुबुनजों रुजुनानै नायोब्ला बे सुरुंगआ देवदुवारा ओरैबायदि मोनसे प्लेस, ओरैबायदि मोनसे जायगा, मोनसे मोजां नायथावथाव जायगा आरो बिनि खाथियावनो वाटारफल दङ आरो बिनि खाथियावनो ओरै सोनाबजों दैजिमा दैमा दङ। बे दैजिमा दैमायावबो मोनसे पिकनिक स्पट बानायनायनि थाखाय प्लान लागासिनो दङ बा थांखि लागासिनो दङ। बेयाव गोबां मानसिफोर फैयो। दा बेनिखायनो जों बेखौबो लानानै बे जायगाखौ जों मोनसे दावबायनायनि जायगा खालामोब्ला मोजां जागोन होननानै आं सान्दों आरो आंनि जायगाया जारगाव खुथियापारा, आंनि गामिनि मुङा। आरो बे जारगाव खुथियापारा गामिया कख्लाबारि समस्तिनि आन्दारावनो गोलैयो, कख्लाबारि समस्तिनि सिङावनो गोलैयो। जोङो जोंनि बे जारगाव खुथियापारा गामिनिफ्राय ओरै साहा गामि गैलिया, ओजों हाग्रा गोजासो, हाजो। आरो बे जों गामिनिफ्राय नैबे सुरुंगसिम एबा देवदुवारसिम 6 किल'मिटार जायो, 6 किल'मिटार बेबायदि आरो आं बेनि सोमोन्दै बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय आरो गोजोन्थों दै। गोजोनथाव बाथ्रा जायगानि सनेन बिथाङा बुंनानै होबाय। थारैनो बेयो जोंनि टुरिस्ट प्लेस जाथावो। भिजिटरफोरा बेखौ थाबैनो दावबायनानै मोनसे फैनानै मोजां मोनसे टुरिस्ट प्लेस खालायनानै रेभिनिउ बुथुमनो हानायनि राहा दं। दा बिजोंनो लोगोसे आरोबाव सुंद'यै बिनि सोमोन्दैनो जायगानिनो सासे मैखोम समाज मावथि बिथां गबिन दैमारिखौ आं बुंनो होबाय। मा बिलाय मा बुस्थु जोङो आर्टिफिसियेल दावबायनानै जोङो नुफैबाय मोनसे सुरुंग बियो सुरुंगबो होनो आरो किसुमान मानसिफोरा देवदुवार होनना बुंदोंमोन, खिन्थु जोंनि बर'फोरा बेखौ मोदाय दरजा होननानै बुङो। जोंनि बर'फोरा बेखौ बुङो बुंनांगौ मोदाय दरजा। दा बे गुदुङा सिङावबो सायावबो आरो गल खालायनाय पाक्कानि जुग RCC। बेनिफ्राय बबेसिम मोनहैयो जोङो सिङाव हाबनानै नायाखै, बेसेसिम मोनहैगोन बे गुदुङा, खिन्थु सिङाव गोथौयैनो दङ। 5 फुटसो हाबनानै नायबाय सिङाव आरो बिनिसाय गेदेरसिन गुदुङा, नैबे मोखांनिसाय एसे गेदेरसिन। दा बे गुदुंखौ जोङो फेमास खालामनो नागिरदों। बे गुदुंनि दारै जोंनि बे ओनसोला डेभेलप जायो, बेजों लामा जायो, बे गुदुंसिम फैनाय लामा जायो। बेयाव फरेननि मानसिफोरा नायनानै रिसार्च खालामनो हायो। बेबायदि मोनसे जोङो मोनसे आइडिया लानो नागिरदों आरो मोनसे माबा खालामनो नागिरदों। जोंखौ बे गुदुंखौ नायनानै ला, बेसे समायना गुदुं आरो समायनायाबो गुबुन बाथ्रा गोमोथाव माने एकदम गोमोनांगौ जानानै फैदो आरो बे गुदुंखौ। ना मोदैया बानायनाय, ना मानसिया बानायनाय, ना मोदैया बानायनाय। मोदै बानायबाबोथ' मोदैया बेबायदि खालायनो हानाय नङा। ना ब्रिटिशआ बानायनाय, ना ब्रिटिशआ जुदि बानायनाय बे मानसियानो बानायनाय जागोन आंनि आन्दाजाव। मोदैयाथ' बिदि खालायनो हायालै, बबेनि मा खालायनो हानो। सिमेन्टथ' गैयाना। दा बेनिखायनो बे मानसियानो बानायनाय गोदो होननानै सानबाय आरो जोङो। बेखिनियानोसै।